दिनैसिमावथ' 40नि सा जोङो होजोबनो हाबाय गासै 40नि सा खालामखामोन बाखि जोङो गाबोन लायबावगोन बे रिपर्टआ जोंनाव सफैदों 10 सा बेनिख्रुइबो बांसिन दङ होनना जोंनाव खबर सफैगासिनो दङ दासो बाथ्राया ओंखारलांगासिनो दङ जाय मानसिया बे खामानियाव इनभल्भ दंमोन बेथ' गारि बायलायनायनि गोबां माने माहाजोन जानायनि लामायाव फैबायमोन गतिके बिथांजों लोगोसे माखासे मानसिया जे इनडाइरेक्टलि सोमोन्दो दङ बेखौबो जोङो संदानगासिनो दङ बावैसोनि बिनि फिथाइ माबाखौबो फोरमानखौबो मोननो थांगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे देवस्रि ओनसोलाव जोंहा बावैसो सिगां बे ओनसोलनिफ्राय उन्दै उन्दैसा हिन्जावसा हौवासा फंबाय बिनानावमोनखौ बे ओनसोलनिफ्राय सिक्किमाव लांखारनाय जादोंमोन बेखौ जोङो चिरां जिल्ला पुलिस प्रशासननि दैदेननायनि गेजेरजों बेखौ जोङो 42 जन बे उन्दैसा फंबाय बिनानावमोनखौ जों लाबोफिननो हानानै जोङो दिनै माखासे बे जेनाखि बे लांखारनाय उन्दैसा हिन्जावसा हौवासा गथ'फोरखौ जोङो माखासे गार्जेनफोरनो जों गथायना होबाय आरो बिनिखायनो बिथांमोनहा जिहेतुके आर्थिक अबस्थाया गाज्रि बिसोर फाइनान्सियेलि हार्डशिपआव गोलैनानै दंमोन बिनिखायनो जोङो दिनै बिटिसि सरकारनिफ्राय जोंनि श्रीजुत प्रमद बर' सारनि नेतृत्वआव आरो जोंनि ससियेल पार्टिनि EM गौतम दासनि दैदेननायाव जोङो बे गार्जेनफोरनो 20,000 करि प्रतिटु गार्जेननो बे जों 20,000 करि आर्थिक जेनाखि जों अनुदान होदों बिसोरनि जासे सहाय मोननायनि थाखाय आरोखि दा दिनै बेखिनि प्रग्रामा मोजाङै मोजां जालांबाय 30 जन मानसिनो जों सेखौ गथायना होनो हादों आरोखि गार्जेनफोरनो आरोखि আমি এনে 42 যি আছিল 42 12জনক ইতিমধ্যে দিয়া হৈছিল আনুষ্ঠানিকভাৱে আৰু বাকী 30টা ফেমিলি ৰৈ আছিল আজি আমি দেওশ্ৰীত আহি পেলাই ইয়াতে স্থানীয় ৰাইজৰ মুৰব্বীৰ লগত বহি পেলাই আমি এই 30গৰাকী লোকক চেক প্ৰদান কৰিলোঁ কিন্তু আমি জানো যে এইটো সামান্য এটা অনুদান তথাপি তেওঁলোকৰ কিছু হ'লেও সহায় হ'ব অনাগত দিনত আমি সমাজ কল্যাণ বিভাগৰ পৰা আমাৰ অন্যান্য যে আঁচনি আছে অৰুণোদয় আঁচনি হওক বা আমাৰ PMY যি গৃহৰ চৰকাৰী ঘৰ সেই আৱাস চৰকাৰী আৱাস বা আমাৰ আত্মসহায়ক গোট গঠন কৰি আমাৰ চৰকাৰীভাৱে যে অনুদান দিয়া হয় এনেকুৱা ধৰণৰ আঁচনিসমূহ ইয়াত উপলব্ধ কৰাৰ কাৰণে আমি প্ৰয়াস কৰিছোঁ।